खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 21 आघोन 1431 मायथाइ एबा 7 दिसेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरा दिनै बेरेखा आरो सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जानांगौ। जायखिजाया दिनै हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा नोंथांनि बुद्धि आरो गियानखौ बाहायनानै गावनि राङारि थाथायखौ गोख्रों खालामनो नाजानायाव जाफुंसार जागोन। फालांगियारि सुबुंफोरा दिनै माखासे आरोंदायारि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ। दिनै सोरबा सासेया रावखौबो मेगन खाना फोथायनो नाङा, नङाब्ला बियो थगायनो हायो। दिनै नोंथाङा नोंथांनि आखा-फाखाथिजों गासैबो जेंनाफोरखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानिफ्राय बोर आरो मुलाम्फाफोरबो मोनगोन। जुदि नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो जायखिजाया गोसोआरि नारसिनथायजों जुजिगासिनो दं, अब्ला दिनै नोंथाङा बेनिफ्राय रैखा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलभार गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि थागिबिफोरा दिनै गावसोरनि खामानिनि फोथाराव खामानियाव आबुं गोसो होनांगोन। जुदि नोंथाङा सांग्रां नङा, अब्ला नोंथांनि खामानिया थाबथानो हागौ आरो नोंथाङा मावख'गिरिनि रागा जोंनायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि नखराव हाजों सोमोन्दो थानाय जायखिजाया आयदायाव गावनि बिफा आरो बिदा-फंबायफोरजों सुबुरुन लानो हागोन। दिनै समाजारि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा माखासे समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन। दिनै नोंथाङा बेलासियाव नोंथांनि जायखिजाया बाहागिनि न'आव थांनो हागोन। नोंथाङा सासे आइजो लोगोनि मददजों साख्रि आरो नखराव माखासे मोजां खौरां खोनानो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ खोला दिग, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दननि गाब। मिथुन राशि। दिनैनि साना मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां आरो गोजोनथाव सान जागोन। फरायसाफोरा दिनै सोलोंथाइनि बिथिङाव जाफुंसार जागोन। जुदि नोंथाङा गुबुन हादोराव सोलोंथाइनि थाखाय नाजादों, अब्ला दिनै नोंथाङा बेयाव जाफुंसार जानो हागोन। बेलासियाव नों गावनि नखरनि सोद्रोमाफोरजों इसोरखौ नायनो थांनो हागोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय अननाय आरो बोर मोनगोन। नोंथांनि पार्टी आरो फालिथायखौ दिनै न'आवनो खुंनो हागोन। दिनै नोंथाङा नखरनि खुसिनि थाखायबो रां खरसा खालामगोन। दिनैनि जुलि जानाय जिउआव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मिजिंथिजानाय मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। कर्क राशि। दिनैनि साना केन्सार सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। दिनै नोंथाङा खामानि मावथायाव माखासे खामानि मोननो हागोन, जाय नोंथांनो नोंथांनि सिनायथिखौ बांहोनो मोनसे खाबु होगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानियाव लोगोफोर आरो लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै नों गावनि धोनखौ बांहोनो बबेहायबा रां थिसनोब्ला बेयो नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नाथाय गोलाव समगान्थि रां थिसननायाव गोसो होनाया मोजां। जुदि नोंथांनि फिसाज्ला एबा फिसाजोहा सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय माबाफोर जेंना दं, अब्ला बेखौबो दिनै सुस्रांनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। सिंह राशिनि सुबुंफोरा बे सानाव सोरखारि सेक्टरनि खामानियाव जाफुंसार जागोन। दिनै साख्रिनि फालांगियाव नोंथाङा लोगोफोर आरो बाहागोआरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै नोंथांनि सिनायथिनि खाबुआबो बांगोन। राङारि आयदायाव दिनै नोंथाङा खाफाल मोनगोन आरो खामायनाया बांगोन। दिनै समाजारि आरो नखरारि जिउआव नोंथांनि गोनांथि आरो गोहोमआ बांगोन। दिनै नखराव सासे उन्दै गथ'नि सावस्रिखौ लानानै जिंगा जानो हागौ। दिनै नोंथाङा सावस्रिनि थाखायबो रां बाहायनांनो हागौ।
जुदि नोंथांनि बिफाहा मेगनजों सोमोन्दो थानाय माबाफोर जेंना दं, अब्ला दिनै बेयो बांनो हागौ। बेनिखायनो बिसोरनि सावस्रिखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनैनि साना कन्या राशिनि थाखाय मुलाम्फा गोनां आरो मोजां जागोन। दिनै नोंथाङा रिफ्लेक्टिभ जागोन आरो फालांगि एबा सोलोंथायानो जा गासैखौबो गोथौवै नायगोन। नोंथाङा दिनै माखासे गोदान बिथांखिफोरावबो खामानि मावनो जागायनो हागोन। दिनै नोंथाङा सोरखार आरो आयेनारि आयदाफोराव जाफुंसार जागोन। नाथाय जुदि नोंथाङा आयदाफोरनिफ्राय बारग'यो, अब्ला नोंथाङा खहायाव गोग्लैगोन। जुदि नोंथाङा दिनै मोनसे सम्पथि बायनो एबा फान्नो सानथांखि लादोंब्ला, अब्ला उदाङै बेनि दिदोम आरो दिदोम बिथिंफोरखौ नायबिजिर आरो नखरजों सुबुरुन लानायनि उनावसो फालांगि खालाम। मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव दिनैनि साना मोनसे रंजाथाव सान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। तुला राशि। आथिखालाव तुला राशिनि सुबुंफोरा गावसोरनि गोसोआव रावनिबो बागै गोरोन्थि साननायनिफ्राय गोजानाव थानांगोन। हाथरखिफोरा दिन्थियो दि जुदि नोंथाङा बिहाव बिखुनजोनि फारसेनिफ्राय सोरजोंबा नांलाय खमलाय जागासिनो दं, अब्ला नोंथाङा दिनै बेखौ फोजोबनो नाजानांगोन। अहंकारखौ रागाखौ गोहोम खोख्लैनो दाहो। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन जुदि नोंथाङा दिनै साख्रियाव लुबैनाय खामानिखौ मोनो, नाथाय नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांखौ मेगन सागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों सासे बाहागिनि थावनियाव मोनसे गोथार फोरबोआवबो बाहागो लानो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। आथिखालाव बे राशिनि थागिबिफोरनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथाङा दिनै नोंथांनि बिबुंथि आरो आखुखौ हमथानानै लाखिनांगोन, मानोना बेयो दिनै नोंथांनो मुलाम्फा आरो दावगानाय होगोन। दिनै मोनसे जेंना सोमजियोब्लाबो नों साहसजों बेखौ मोगा-मोगि जानांगोन, अब्लासो नोंथाङा जेंनाफोरखौ बारग'नो हागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ बायनायाव लानो हायो, नाथाय नोंथाङा गावनि आयखौ गोसोआव लाखिनानैल' खर्सा खालामनांगोन। दिनै नोंथाङा लोगोफोरजों सोमोन्दोआव थानांगोन, बेयो नोंथांनो मुलाम्फा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8, खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोजा। धनु राशि। दिनैनि साना धनु राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोजां सान जागोन। साख्रि नागिरग्राफोरा दिनै बेथन बारायनाय बायदि माखासे मोजां खौरां खोनानो हागौ। दिनै जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां नोंथाङा नोंथांनि गोसो आरो गोसोखौ खोनासंनांगोन। नोंथाङा सोरनिबा बाथ्रा आरो लुबैहोनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि खुदियानि सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां माबा मोनसे बाथ्राखौ लाना जिंगासिनो हागौ। जुदि दिनै नोंथांनि साख्रि एबा खामानि मावग्रा एबा न'आव बाथ्रा दान्थेलायनाय जायो, अब्ला नोंथाङा नोंथांनि बिबुंथियाव गोदै लाखिनांगोन, नङाब्ला जेंना जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मकर राशि। दिनैनि साना मकर राशिनि थाखाय जोबोद मोजां सान नङा। नोंथांनि फालांगिया एसे लासै जागोन, जाय नोंथांखौ जिंगासिनाय आरो गोनो गोथोआव खोख्लैगोन। दिनै जुदि नोंथाङा गावनि बिफा एबा गागिफोरजों सुबुरुन लाना गावनि फालांगियाव माबाफोर गोदान सोलायनाय लाबोयो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा साख्रियाव मावख'गिरि थाखोनिफ्रायबो लामा दिन्थिनाय मोनगोन, नाथाय दिनै राङारि आरो गोसोआरि गोनो गोथोनि थाखाय नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों नांलाय खमलाय जानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानियाव माबा मोनसे गोदान लाबोनो नाजागोन। बेलासिनि समा नोंथांनि थाखाय एसे बेसेन गोसा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। कुम्भ राशि। आथिखालाव कुम्भ राशिनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि
दिनै नोंथाङा इयुननि बागै माखासे गोनो गोथोआव गोग्लैगोन। सानस्रियारि गोनो गोथोनि थासारि जागोन। नोंथाङा नोंथांनि सासे अनजाथाव लोगोनिफ्राय बोसोन लागोन, जाय नोंथांनो बोसोनबो होगोन। दिनै खामानि मावथायाव सोलायनाय फैगोन, नाथाय नोंथाङा बेखौ सिनायनांगोन, अब्लासो नोंथाङा बेनि मुलाम्फा लानो हागोन। दिनै नोंथाङा धोरोमारि हाबाफारिफोराव गोसो गुदुङै बाहागो लागोन, जाय नोंथांनो मुलाम्फा आरो गोसोआरि गोजोन होगोन। हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथांनि जिउ लोगोरिनि मददआ नोंथांनि गोसोखौ बांहोगोन, बेनिखायनो गावजों गाव गोरोबलायनाय लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मीन राशि। मीन राशिनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथाङा नोंथांनि गोसोआव गाज्रि साननायफोरखौ फैनायनिफ्राय होबथानांगोन। अब्लासो नोंथाङा नोंथांनि गासैबो खामानिखौ गोरलैयै फोजोबनो हागोन। राङारि गोनो गोथोनि थाखाय दिनै फालांगियाव जेंना जानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि सोरबा सासे बाहागिनि थाखाय माखासे रांनि राहा खालामनांनो हागौ। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै सोरखौबा बोसोन होनायनि सिगां नोंथाङा साननांगोन दि नोंथांनि बोसोनआ बिखौ जेबो खहा खालामनो नाङा। मोजां मोननाया जुलि जानाय जिउआव थागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि बिहाव बिखुनजोनिफ्राय मोनसे अनथोब मोननो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।